खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बिटिसिनि सिङाव थानाय बाजारफोरनि टेन्डार गावनायाव गावजों गाव दुंहाव थासारि दिनै बिटिसिनि सिङाव थानाय गंफ्रोमबो बाजारफोरनि टेन्डार जादोंमोन क'क्राझार सहराव थानाय बडलेण्ड गेस्ट हाउसआव आरो बे बडलेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे बाजारखौनो मोननै मोनथाम हानजाया टेन्डार गावनायाव गावजों गाव गोबां बेफोरबायदि दुंहाव थासारि आरो मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ टेन्डार गावनो होआखै डकुमेन्टफोरखौ बिसि खालामना होनाय नुदों सेख'नाय बे समाव नुना मोननाय जादों माखासे ससियेल मिडियाजों लोगोसे गोबां खौरां बिजोङाव दिनैनि समाव गोसारदों मख'नांगोन दि बिटिसिनि हाथाय बाजार टेन्डारखौ लानानै बडलेण्ड गेस्ट हाउसआव दुंहाव थासारि आरोबाव मख'नांगोन जे क'क्राझाराव 2026 आरो 27 रांखान्थि बोसोरनि थाखाय बिटिसिनि जा मार्केट टेन्डार जानाय बे मार्केट टेन्डार जानायाव गावजों गाव दुंहाव थासारि आरो जोंनि बे एक्सक्लुसिभ भिजुअलखौ नायलां माब्रै बिथांमोना गावजों गाव नारखांलायदों बुलायहां जागासिनो दं बे समाव लोगोसे बक्सआव सोनो नागिरनाय जा टेन्डारनि डकुमेन्ट्स बे डकुमेन्ट्सफोरखौ सिख'लायनाय गोबां बे समाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों बयबो मिथिगौ दि बिटिसिनि सिङाव थानाय गंफ्रोमबो बाजारफोरा टेन्डार जायो माखासेया ब्लक लेभेलाव जायो आरो माखासेया बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव जायो आरो बे बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव जा टेन्डार गावनाय जादों बे टेन्डार गावनाय हाबाफारिखौ क'क्राझारनि साखाथियाव थानाय बा क'क्राझाराव थानाय जा बडलेण्ड गेस्ट हाउस बे बडलेण्ड गेस्ट हाउसआव टेन्डार गावनाय जादोंमोन आरो बेयाव गावजों गाव गोबां मानि दुंहाव थासारि जेराव जुलाइ दाननिफ्राय नेक्स्ट जुलाइ दानसिम एबा 1 बोसोरनि थाखाय मार्केट टेन्डार जायो बे मार्केट टेन्डाराव मोनसे बाजाराव गुबुन दोलोखौ एबा गुबुन मोनसे हानजाखौ गावसोरनि टेन्डार गावनायाव बक्सआव सोनो होनाय जायाखै दानिया नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलखौ नायलां माब्रै गावजों गाव नारखांलायदों गावजों गाव डकुमेन्ट्सफोरखौ सेख'लायनानै गारहरलायदों नोंथांमोना एक्सक्लुसिभखौ नोंथांमोना नायलांदो